फ्रेंड्स वेलकम बैक टू माय चैनल नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ आरो फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय गोबाव जाथारबाय भिडिअ लाबोया आङो स' दिनै जोंनि हाखराव न'नि हाखरावहाय साम' खनहैगोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो जोबजासिम आं भिडिअखौ दिन्थिलांबाय थागोन ओमफ्राय नै खबाइबो लाखाबाय आङो ओमफ्राय नानिखौ लोगो लादों आङो नानिखौ आलासि sama menunggu hai apa hai được rồi Ibu beseबां मोनदों? Nih. Mencapai song. Nih. मैगं खानानै फैलाय मैगं खानानै बिथिं आंनिबो दे फै जल्दी थाव Jangan na apa? Jangan. Arisina mau gue. Sao udah?
थांसै फैदो जाबायबो फै थांसै मोनखो बोरो नायनि बुरजा मोनथारबायबो माथो नायथ'नोसै दाना अनलाजों साम'जों थोदो बिदिबा मोनजोब्बाय कैसा लगा अच्छा लगा ओमफ्राय नै बे बिबारखौ लायनो थांदोंमोन आरो जों ना मेथ'खा बिबारखौ ओमफ्राय सोरबा सोरबा बे बिबारखौ बेलेग बेलेगबो बुङो खोमा आं बारा मिथिया ओमफ्राय नै सायनोसै आं दानिया ओमफ्राय बेनिनो बै पार्पल कालारखौ मैगं जायो आरोना ओमफ्राय बे नैबेखौ जाया ओमफ्राय बे बारहांनायफोरखौ बेफोरखौ जायो आरोना ओमफ्राय बिलाइखौ गारनांगौ अनला एरगोन आरो अनला होयो बिबारा अनला देरबाथाय सोबख'नो हाया होननायबो खोनायो बुरजा बुरजा हाबना थायो जों जायखौ आङो बे दखानथिंनि साथ्र'फोरखौ लिंनानै खोथा जानो लिंबोदों होनदां बिसोर खाथि देराखैना होमबालाय जुम खालामदोंमोन आं माथो उनावसो एराथिङानो गेब्लेजोब्बायसो दांना हाथारला साब्रा हाना ओमफ्राय नै साम'खौ सुखांबाय ओमफ्राय नै बिथिंजाय बे बिबार मिथुंगा बिबारखौ मा होनो खारै सहायना दोनदों दायो साम'खौ एवगोन नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ खारै एसे होबाय मेथ'खा बिबारावहाय ओमफ्राय मैगं संबाय थानायावनो जा हाखाबाय आरो अखायाबो बिथिंजाय आइया माइरंखौ हमदों आरोना ओमफ्राय दिंखि गैया जोंहा बे माबायाव सिलपाथारावनो देदों आरो फालौ सामब्राम जिरा देना होबाय मोनबाय साम' मैगङा अनलाजों अनला ओमफ्राय बे बिबारा
मेटखा बिबारा जाना खिथियाखै रानिया जाना खिथिगोन ना बेखौ लाइक बिलना सामजा बेटा फ्राम फैबाय Má cái đem vô lên đặt xuống cục ấy. Đó đang sao? Phun là cả thò lên ra mùa. Cắt lên vậy. Nhiều con đi. Lihat apa? Nhiều con này. Tại này mình nè. Ê đi khung cam là được. Đợi ra. Không chỉ là không chỉ vậy là chơi. Ông ra. Harusnya aku unsul lah tuh akhir le. Unsul? Iya. Unsul ini sampai hene ane bine. Sama sup gas ini. Sama sup gas ini. Hanya begini lah, Bu. Ayo bisa rain deh. Sini makanan.